So guys, जों फाइनली बेंगलुरु सफैबाय दायो जों आब'मोननियाव दङ जोङो बिसोरखौ लायनो थाखाय बा नायनो थाखाय डकुमेन्ट्स भेरिफाइ खालामनो थाखाय सम दङ आं दा नोंथांमोननियाव अब्लाबो मेसेजखौ दैथायहरनोसै जों मोजाङै जों सफैबाय ओरैनो टेम्पारेचार चेक खालामदों माने कर'ना भाइरासनि थाखाय जेबो इसेबां डिस्टार्ब बा बिनि टाइमखौ जानाय बेबायदि नङा बाट येस आं बेखौल' बुंगोन कि गुवाहाटीनि एयारपर्टआ एसे माने जायगाफ्रा स्टेशनफ्रा सोलायबाय सिगांहाय बर्डिं पास मोनोमोन मोजांनो दायो जों गावनो गाव मबाइलाव खालामनो गोनां जायो नङाबा बिसोर सिम्पलि माने प्रिन्ट खालामनानै हरो आरोना बेफोर कर'ना भाइरासनि उनाव सोलायदों खोमा आं सिगाङावहाय जेब्ला मुम्बाइआव थांदोंमोन अब्ला बे समाव इसेबां बिदि नङामोन बाट एबार बेंगलुरुआव फैनायावहाय आं एसे सोलायनाय नुदों आरो मोखाङावहाय बाखिखिनि बेनोसो खोथाया जोंना सासेया सोमखोरा बा गारियावहाय गोबाबाय आं नोंथांमोननि ब्लगिं भिडिअ फुरा बानायदों आं बेखौ उनावहायसो आपल'ड खालामगोन जेब्ला बिसोरखौ गथ'फोरखौबो लोगो मोनगोन आरो आसामसिम थांगोन बे फुरा ब्लगिं भिडिअ बाट आं बेखौनो बुंगोन दायो आं बेखौनो गोसो गोथारै नोंथांमोनसिम धन्यबाद बा गोसो गोथारै गोजोननाय जासिहरगोन बा जासिहरबाय आं नोंथांमोनसिम मानो होनबा नोंथांमोना अननायनि दारैनो दिनै बिसोर सानै गथ'फोरखौ लांफैनो हाबाय आरो दिनै आं नोंसिनि थाखायनो दिनै आब'मोनजोंबो लोगो मोनो दिनै बेंगलराव बेनो आंनि फार्स्ट टाइम रायजो जाफोर आं जिउआव माने मालाबाबो बिदिनो बेरायनो थाखाय फैनो प्लानिं खालामबाय थाखादोंमोनबो सिगाङावहाय बाट नैबे खामानिनि थाखाय बेजों इसोरा माबा मोनसे दाजाबनानै मोनसे फिउचारनि प्लेनिंखौ नै दा मोगथाङाव एसे खालामनानै होबाय गथ'फोरजों खामानिजों लोगोसे ओरैनो बेरायफैनाय बायदिबो जाबाय जों 20 अक्ट'बरावहाय बिरफिनगोन बा थांफिनगोन जोङो 20 अक्ट'बराव जोंनि फ्लाइटनि टिकेट गासिबो जाजोबखानाय रिटार्न आरो स' आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना डनेसन खालामनांला गोजोननाय थाबाय खुलुमबाय